हाय फ्रेन्ड्स, माबोरै दङ? नोंथांमोननो आं दिनै मोनसे खामानियाव फैनाय गोनां फर्मुलाखौ बर' रावजों फोरमायनानै होनो सानदों। दिनैनि बे आयदाया मिथियै सुबुंफोरनि थाखाय जोबोद खामानियाव गोनां। मोनसे खोमसि रुमाव जेरैहाय स्रां खालामनाय बादि नोंथांमोननो नांगौ जानाय गुबै आयदाखौ बर' रावनि गेजेरजों फोरोंनो सानदों। अब्ला थुदो, नोंथांमोननि कम्पिउटारा गेजेर गेजेर हें जाबाय दङ नामा? माय कम्पिउटारखौ अपेन खालामग्रो आरो नोंथांमोना सि ड्राइभखौ माब्लाबा नोजोर होदोंना? सि ड्राइभआ नोंथांनिया सानफा एफा एसे फुल जालांनो हमदों। अट'मेटिकलि मेम'रिनि स्पेसआ खम जानो हमदों। अब्ला नोंथांमोना बेखौ मा खालामनांगौ? जोङो सि ड्राइभआव राइट क्लिक थुनांगौ आरो गाहायनि प्रपार्टिसआव थांनांगौ। बिनि उनाव मोनसे डिस्क क्लिनआप होननाय फैयो। बे डिस्क क्लिनआपनि खामानिया मा? बे डिस्क क्लिनआपआ मेम'रियाव जिखिनि एरर फाइल हाबना दङ, बेखिनि एरर फाइलखौ क्लिनआप खालामनानै मेम'रिखौ खनसे क्लिन खालामगोन। रिफ्रेश जानाय बादि क्लिन जागोन। अब्ला बेनि थाखाय जोङो डिस्क क्लिनआपआव क्लिक खालामनांगौ। डिस्क क्लिनआपआव क्लिक खालामनाय लोगो लोगो ग्रीन सिगनेल गोनां नैबे मोनसे पपआपआ फैगोन आरो बे ग्रीन सिगनेला फुल जाजासिम जोङो बिदिनो लाखिबाय थानांगोन। बेखौ डिलीट खालामनो मोनथ'आ। गुबुनखौ जोङो क्ल'ज खालामनो हागोन, बे मोनसेखौ। आरो बेखौ जोङो बिदिनो दोननानै गुबुन खामानिबो मावजाथ'गोन। अदेबानि जोङो डिस्क क्लिनआपखौ कमप्लिटलि फुल जायागौमानि जोङो एसे धैर्य हमनो गोनां जायो, दसे सम। सोरनियाबा 5-6 मिनिटबो थांनो हानाय, माब्लाबा आरो थाबबो जायो। अब्ला नोंथांमोननो भिडिअ'खौ एसे बोनानै दिन्थिनोसै आं, नङाबा भिडिअ'आ गोलाव जागोन। दानिया नायदो, डिस्क क्लिनआपनि कमप्लिट जानायनि उनाव बिदि मोनसे डिस्क क्लिनआप अपसना ओंखारगोन। बिनि उनाव जोङो बहा क्लिक खालामनांगौ? नैबे मर अपसननियाव खनसे क्लिक खालाम। मर अपसनाव मोनसे क्लिनआप होननाय गाहायाव मोनसे बुटन नुगोन, बेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे इयाव कनफार्मेशन पेज फैगोन। बेयाव नोङो डिलीटखौ क्लिक खालाम। डिलीट क्लिक खालामनानै दसे बिनि उनाव नों डिस्क क्लिनआपआव क्लिक खालाम। बिनि उनाव आरो नुनो मोनगोन जों बेयाव लेफ्ट साइड किउ टिक मार्क दंजोबो बेयाव गासैबो। बे टिक मार्कखौ अके खालामजोब। बेयाव गासै आरो डिलीट जानो गोनां एमबिफोरा नै राइट साइडथिं दङ। बेखिनि नाङिफोरा ओरैनो मेम'रि फुल खालामना लाखिनायफोरखौ बेयाव दिन्थिजोबदों। मायाव मायाव बेसेबां एमबि जादोंमोन बेफोरखौ बेयाव दिन्थिदों। अब्ला बेखौबो जोङो टेनसन गैयैजासे अके खालामनानै होबानो जाबाय। अब्लानो मोनसे कनफार्मेशन पेज फैबावगोन। अब्ला डिलीट फाइल्सखौ क्लिक खालाम। बिनि उनाव बियो अल कमप्लिट डिलीट जालांजोबगोन। जिखिनि एरर फाइल दंमोन बेखिनिया थांजोबगोन आरो नांनायनो थागोन। टेनसन लानो गोनां जेबो गैया। अब्ला बिनि उनाव डिस्क क्लिनआपनि खामानिया जोब्बाय, फिनिश। अब्ला जोङो खनसे इखौ अपेन खालामनानै नायफिनदो माय कम्पिउटारखौ। बिनि उनाव नोंथांमोना नुगोन गोदो आंनिया 14 पइन्ट बेसेबांबा जिबिआल' फ्रि दंमोन, अब्ला दा 16.7 जिबिआ फ्रि जाबाय। अब्ला 2 जिबिसोआनो आं इयाव फ्रि खालामनो हाबाय। बिनि थाखायनो जों बेखौ गेजेर गेजेर जोङो खनसेसो क्लिन खालामना लानाया मोजां। आं बांसिनानो डिस्क क्लिनआप खालामखाबाय थायो। आरो बिदिनो मोननैसो सर्टकाट फर्मुलाबो दंबावो, दिनै आं होथ'ला, उनाव होगोन। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ फल' खालामनोब्ला, गोदान गोदान आयदा बिदिनो मोनबाय थानोब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।